हेलौ लोगोफोर, आं दिनै बेराफुल गायगोन। बेराफुल जावैनो नागिरदों। बेराफुलखौ माबोरै जावैयो नायनानै लादो। गाव गावनि न'आवनो जावैनानै ला। जोबोद मोजां आदब। जोङो एसे दालाय गोरा गोराखौ हास'नानै ला, एसे मोजां मोजांखौ नायनानै। हास'बाय, जोङो हास'खांबाय। दानिया जोङो नै गिलासाव हा सोबाय। बे दै लोंग्रा गिलास, हाबा खेराइफ्राव होयो बे गिलासखौहाय दै लोंनो थाखाय। खम बेसेनावनो मोनो, बेखौ बायनानै लाबो। दानिया जोङो गायनोसै, बेखौहाय जावैनोसै। बेखौ बिदि हास'ना लाबोजोब्बाय। बेखौ थुनानै होबानो बियो बिदिनो हरै रोदा नुजागोन। माखासे गायखांखाबाय आङो, बे एसे नांबावगौ, रोदा ओंखारथ'वाखै दाबो। जेब्ला रोदा ओंखारो आं बेखौ फुनानै नोंथांमोननो देखायगोन आरो गायनायखौबो देखायगोन। बेखौ फारि फारि फुनोसै दाना, नायलांबाय था। जिबा साननि उनाव नायदो, नै सोमखोर जाबायानो। सोमखोर गोथां जाबाय, बिलाइबो हरबाय फिसा फिसानो। थांबाय, बियो रोदा हरजोब्बाय। जों दा बेखौ जावखुना गायनोसै। नै नायदो, जावखुबाय जोङो। नै रोदाया बेसे गोलाव गोलाव हरखो नायदो। नायदो रोदाया माबायदि हरखो। बेखौ जावखुनानै जोङो गायनोसै दाना। नोंथांमोनहाबो नोंथांमोननि न' सेर सेर, लामा जिं जिं गायनो हागोन। जोबोद मोजां समायो। बेखौ माबायदि डेक'रेट खालामो बेखौ लास्टआव देखायगोन आं फट'। माबायदि साजायनांगौ बेखौहाय, मोननैसो सावगारि नायलांबाय थादो। गायनोसै जों दाना। जावखुग्रोना लाग्रोदिनि। नै जोङो जावखुखांबायानो, नायदो रोदाफ्रा माबायदि हरदों। बेखौ आराम दाबाजोंहाय ओरै हाख' लाबोनानै गायबानो जाबाय, नों जेराव गायनो गोसो। नै जों दाना गायनोसै। आङो जोंनि बाथौ सेर सेरनि बेरायाव गायगोन। नै गायबाय आं। नै एसे जावनानै हाखौ मोजाङै नारसोना दोन, जाहाथे दै हाबनो हाया। दै हाबबा बिफाङा बारा मोजां जाया, एसे सेवब्रुम जानानै एसे थैनो नागिरो। ओंखायनो गायनाय समावहाय एसे हाखौ मोजाङै नारसोनांगौ। नायलांबाय थादो, ना मा होनो?
जोङो दा गायखांबायानो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो।